बर' बेप्टिस्ट चार्च एस'सिएशननि 97थि दिनै कनभेनसन। बे कनभेनसननि गेजेरजों दिनै दुलाराय बिटिसि हालामाव आरो जोंनि बर'नि गेजेराव सान्थि आरो खौसेथिजों लोगोसे जौगानाय फैथों बेखौ लानानै आर'ज खालामनाय दिनै जों मोनदांनो मोनदों। आं सरकारनि जानानै सरकारनि सासे सोद्रोमा जानानै खोब गोजोननाय मोनदों बे मेसेजखौ मोननानै आरो बाहागो लाफानो मोननानै। गतिके सान्थिखौ जों गायसननायाव जों साफ्रोमबो मानसिनिनो गोनांथि दं, मोनफ्रोमबो धोरोमनिनो गोनांथि दं आरो बेनिनो दिनै बिबिसिआ गाव मोनसे कनफारेन्सनि गेजेरजों फोरमान होबाय। सार, बे बिबिसिखौ जौगाहोनो थाखाय माबा मोनसे थांखिफोर दं नामा सार? ओरैनो मोनफ्रोमबो धोरोमारि आफादफोरखौनो जौगाहोनाया जोंनि नोजोर। गतिके जोंनि सरकारनिफ्राय बे देग्लायनिफ्राय जागायनानै खम समनि गेजेरावनो जोङो ख्रिस्टि वाइसै 1,45,00,000 लाखनि जा मोनसे आसनि जोंनि चिफ सारा मैया होलांदों। बेनि गेजेरजों कमिउनिटि हल लुफुंनायनि खामानिखौ मावफुंनो नागिरदों। गतिके इसोरा जुदि जेब्लायबो जोंखौ अनफ्लायबाय थायोब्ला बा जों आशीर्बाद मोनोब्ला गासैबो जोंनि साननाया जाफुंगोन बेखौ जोंहा फोथायनाय दं। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बी लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।